नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय जाय नेगेटिभ कमेन्ट खालामदोंमोन एबा बे YBY आ ओरैनो थगायगोनसो ओरैनो फैसा हाबनायल' देखायगोन बेयो उइथड्र जानाय नङा साननैसोनि उनाव नोंथांमोना बुंदोंमोन सोरबा बेबायदि खोथा बे खोथानि फिनखौनो दिनै आं होनो सिगांबोदों दिनै आंबो खालामदोंमोन आङो 6000 उइथड्र खालामदोंमोन आं फुंनि 7:30 उइथड्र खालामदोंमोन 7:30 उइथड्र खालामनाया आंना 2:10 2:10 रिंगायाव हाबफैदों बे हाबफैनायनि फोरमानखौनो आं नोंथांमोननो खोन्थानो नाजानोसै आं फोरमाना नै नोंथांमोना नैबेखौ नायनानै ला आं एयारटेल पेमेन्ट बेंकआव होदोंमोन एयारटेल पेमेन्ट बेंकखौ नै 6000 आंनि एकाउन्टआव नै 6000 हाबफैबाय आरो नोंथांमोना बेखौबो फोथायाबा आं आरो मोनसे खोन्थाबावगोन YBY नि एपआव थांनानै आङो उइथड्र रेकर्डखौ आं खोन्थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायालासेनो नोंथांमोना कमेन्टखौ लिरनाङा नै नोंथांमोना नुदों नै साक्सेस जाबाय 6000 आं टाइमा जादों नै 7:30 आं उइथड्र खालामदोंमोन बेनो मोन फोरमाना आं भिडिअखौ एसेबां गोबाव खालामला आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै बेसेबां फोथायखो नोंथांमोना नोंथांनि साननानै कमेन्टखौ हरबानो जाबाय लोगोसे आं बेखौनो बुंबावनो खावलायदों दि जाय बिथांमोना आंनि लिंकआव रेजिस्टार खालामनानै ओरैनो रिसार्ज खालामालासिनो दङ नोंथांमोना थाबैनो रिसार्ज खालाम नोंथांमोना रेजिस्टार खालामनायनि समनिफ्रायनो रिसार्जखौ खालामनायमोनबा हयथ' नोंथाङाबो अनेक रां खामायनो हासिगौमोन बेखायनो नोंथांमोना गोबाव खालामाजासे रिसार्जखौ खालामबानो जाबाय आरो जाय गोदान रेजिस्टार खालामनो दंबावो डिसक्रिपसनाव आंनि लिंकखौ होना दोनगोन नोंथांमोना आंनि लिंकआव हाबनानै रेजिस्टारखौ खालामनो हागोन नोंथांमोननि सिगाङाव आं बेखिनिखौनो फोरमायबाय बेखिनियानोसै भिडिअआ बाय